फुङाव गिनानै बालौफुं ओनसोलाव गिनानै माने दखानिफोरा मोजां न' लुवामोन। दा हाबथों दाजाथों होननायखौ जों सैज्य खालामनो हानाय नङा। सनितपुर बासि जानानै जों बेबादिब्ला जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों नाथाय बे जायगायावबो दा फैथों, खारनो हाया आरो मोजां रायज्लायनो हाया आरो बेबादिनो आरो लामा लामा पुरा मिलिटारिनि चेकिं, पुलिसनि चेकिं आरो बर' होननाय लोगो लोगोनो जिखुनु माने सिग्रोमलाबायनाय अबाव थांनो। नंगौ, आं बे समाव दायो दङ आसाम आरो अरुणाचलनि बर्डारनि गेजेराव भालुकपुं होननाय मोनसे ओनसोलाव। आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गासैबो एबा साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननो जों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथा जाना थांनायावहा दफा थानाय बायदि थांनाय साननैसो सिगांसो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासै 47टा रेभिनिउ भिलेज, एफआरसि भिलेज आरो फरेस्ट भिलेजखौ लानानै बिटिआरआव सोसननाय जासिगोन होननानै खोथा होबाय आरो थाबैनो गभर्नमेन्ट नटिफिकेसनाबो ओंखारसिगोन होनना फोरमायदों। बेखौ लानानै माखासे ओनसोलाव, माखासे बर' ओनसोलाव एबा 46टा गामि हाबनायाव सोरबा हाबैया गोजोननाय मोनाखै बा आसा खालामदों आरो माखासे गामि हाबनायफोरा गोबां आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे साफ्रोमबो सागानगिरि बिथांमोनखौ गोजोननाय फोरमायदों। लोगोसे आरो जाखिनि हाबाखै बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोराबो गोबां खावलायदों जे, आसा खालामदों जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारानो जे बिथांमोनखौ बिटिआरआव सोसनगोन आरो फैबाय थानाय समावहा गोबां माने बिटिआर लिरनो मोनथारगोन होननानै गोबां ओनसोलाव गहपुरनिफ्राय लानानै जों जाखिनि 47टा गामि हाबदों बैफोर गामि थांना जों रायजो राजानि साननाय हनायफोरखौ जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिगासिनो। थिग बेबायदिनो आरोबाव जों दिनै भालुकपुं ओनसोलाव थामहिनबा आसाम आरो अरुणाचल बर्डारनि भालुकपुं गेजेराव ओनसोलाव एबा ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोन दं, बिथांमोननियाव जों सिगां सोंनो नाजागोन जे बे समाव भालुकपुं ओनसोलनिनो थागिबि लोगोसे मेलेमजिबि बिथांमोननिसिम जों नोंथांमोननो फोरमायगोन जे बिथांमोननि साननाय हनायखौ जों फोरमायनो नाजागोन। बे समाव मा फोरमायगोन? दा माखासे ओनसोला हाबबाय, दा हाबनायखौ लानानै नोंथांमोना गोजोननाय दंना गैया आरो हाबैफोरनि थाखाय मा खावलायगोन? बे समाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम गिबियावनो आं गोसो गोरबोजों मान बावबाय। बे समाव जिथुनिखि जोंहा बिटिआरआव हाबनाय आरो हाबैखौ लानानै जोङो सावरायबाय थादों। दा बिनि बेलायाव आं बुंनो सानदों भालुकपुं ओनसोलनि जानानै थांनाय जोंहा जिथुनिखि सरकारा नटिफिकेसन घोषणा खालामबाय जे गुफुरनिफ्राय लानानै ओरैहाय हुग्राजुलिसिम 46 गामिया जों बिटिआरआव इनक्लुड जाबाय होननानै जों बेखौ मिथिनो मोनबाय रोखायै। नाथायब्ला जोंनि बर्डार सिमा 9 माइल, जिथु 9 माइला जोंनि बर्डार, बिनि बारबानो जोंनि भालुकपुं एरियाखौ मोनो। नाथाय जों बेखायनो जोङो एसे साननाय दङ दे 9 माइलसिम सिमाया जाबायब्ला जोंनि भालुकपुं एलेखाया हाबगोन ना हाबा, बेखौ एसे साननाय गुलाय गुजाया रायजो राजानिफ्राय फैदों। अब्लाबो जों गोबां थुनलाइ आफाद, फरायसा आफाद, मेलेमजिबिफोर लानानै सावरायनानै जोङो बुजायदों जेरैखि जायाबाबो जोंनि भालुकपुङा हाबखागोन, जों बेखौ मिजिंथिदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो बिथां सागोनगिरि बिथांमोननि सायाव, सारमोननि सायाव जोंहा फोथायनाय दं। जोंहा जेसेबां समनिफ्राय बर' आन्दलन जाबोबाय थादों, सोमावसारबाय थादों, भालुकपुंनिफ्रायबो जोङो बे समनिफ्रायनो जोंनि ओनसोलनिफ्राय बेसेबां आन्दलन खालामदों, जोंनि रायजो राजाफ्राबो आन्दलन खालामफादों, जेराव धरना हैदों बाव थांफाबाय थादों। बेनिखायनो जों मिजिंथिदों आरो आसा खालामदों भालुकपुङा जेरैखि जाया हाबगोनखौ जोङो मिजिंथिनानै आसा खालामबाय थादों। आरो होननो थाङोब्ला सनितपुर जिल्लायाव बयनिख्रुइ बेकवार्ड एलेखा होननानै बुङोब्ला भालुकपुं ओनसोला। मानो होननानै बुङोब्ला नैबे थाराइबारि गामि, दा जोंहा बड'लेण्ड बुब्लिनि दैदेनगिरि बिथांमोना नुदों, बेवहाय जोंहा कारेन्टनि सुबिदा दं, बेहाय जोंहा लामाफोरनि सुबिदा दं। नाथाय भालुकपुं एलेखायाव खुनु मोनसे कारेन्टनि सुबिदाबो गैया, खुनु मोनसे लामा मोनसे मोजां थांनाय फैनायनि, बेमार जायोब्ला बेमारि लांलाय लाबोलायनि खुनु सुबिदा लामानि मोजां गैया। आरो बेबादिनो पन्सायतनि खुनु माने सुबिदा मोननो हायाखै। बेनिखायनो जों आसा खालामदों बा खावलायदों जों दिनै प्रमद बर' सार आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आरो बिथांमोनखौ जों खावलायदों दिनै जोङो बेबायदि जों मिथिनो मोननायावब्ला जों हर माने कारेन्ट जोंनांगौ होननानै आरो जों बेखौ बयबो मिथिनो मोनदों गोरों गोराफ्रा। नाथाय जोंनि एलेखायाव जोंनि फिसा फिसौफ्रा खुनु मोनसे जोङो माने स्रां पहराव जों दिनैसिम जों गथ' गथायफोरखौ जों सोलोंथाइ होनो जों दासिमबो खाबुखौ मोननो हायाखै। दुखुनांथाव बाथ्रा बेनो। आरो माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला जों लांलाय लाबोलायनि थाखाय गारि मोनसे लांनो थाखाय मोनसे सुबिदा जोंहा लामानिबो मोजां थासारि गैया। बेनिखायनो खावलायदों जोङो प्रमद बर'
आरो गाहाय जोंहा आसामनि गिबि मन्थ्रि सारखौ जाहाथे जोंनि भालुकफुं ओनसोलखौ जोङो पन्सायतआव सोनानै आरो कारेन्टनि सुबिदा होनांगौ आरो जोंनो लामाफोरखौ सुबिदा खालामना होनांगौ जोंनि बे दुखुथिया रायजो राजाफोरखौ सोलोंथाइनि बेलायावबो मोजां थासारि खालामना होनांगोन आरो जोंनायनि पहरफोरखौबो बेबस्था खालामना होनांगोन जों बेखौ आपिल खालामदों आरो खावलायदों आरो आं बेनि गेजेरजोंनो बुंनो सानदों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंनो आं गोजौ फरायसालि लाल बाहादुर गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि दा बेयाव बेसेबां बर' जोंनि रायजो जायो बेसेबां ट्राइबेल माहारिया रायजो जायो बेवहाय बे गोजौ फरायसालियाव नायजोल गंसेल' ओमफ्राय एम इ स्कुल दङ लाल बाहादुर एम इ आरो गोजौ फरायसालि लाल बाहादुर दा बेखौ रावबो मिथियै मिनिस्टार एम एल ए एम पि रावबो मिथियै होननाय रावबो गैया मानोना भालुकफुङाव बयबो फैयो टुरिस्ट हिसाबै बेवहाय जेसेबां मिनिस्टारफोर फैयो सनबम ब्रह्म सारानो जा हेमन्त सारानो जा प्रमद बर'आनो जा दिपेन बर' सारानो जा गबिन्द सारानो जा गासैबो बेसेबां सार दैदेनगिरिमोना भालुकफुं एलेकाखौ मिथिगौ दा बेनिखायनो आरो लामा सेरावनो मोनसे स्कुलार दङ दा बर्डार हिसाबै दा बेवहाय गोबां जोंनि एलेकानि गथ' गथाय जानो गैयै गथ'फ्रा जों बेयाव सोलोंथाइखौ होयो आरो दा बेनिफ्रायनो जों फैयै फैयै दिनैसिम मिनिमाम 32 बोसोर जाबाय फरायसालिया खुनु जोंहा दिनैसिम सरखार जानायखौ जों मोननो हायाखै आरो दा बेबादिनो जों बेवहाय गोबां सोलोंथाइ होनानै दङ गुबुननिफ्राय फैनानै लकेलिटि हिसाबै रावबो फोरोंगिरि गैया आंबो कार्बि आंलंनिफ्राय फैनाय नैबे साराबो कार्बि आंलंनिफ्राय फैनाय सासे उदालगुरिनिफ्राय फैनाय दङ सासे साइन्स मास्टारा लखिमपुरनिफ्राय फैनाय दं सासे धेमाजिनि दङ आरो सासे ओरैहाय मा होनो उदालगुरिनि दङ बेबादिनो जों गोजान गोजाननिफ्राय जोङो फैनानै फरायसा आफाद थुनलाइ आफादा लाबोनानै ओनसोला बेकवार्ड एलेका हिसाबै जोंखौ लिंनानै लाबोनानै बेहाय एसे सोलोंथाइनि बेलायाव नोंथांमोना एसे जोंखौ मोजां खालामनानै थासारि खालामफैदो होननानै जोंखौ फरायसा आफाद बे समाव सुनिलाल बसुमतारी बिथां गुफुरनि दा एलकेट कलेजनि बिथाङा लेक्सारार जाबाय दा बिथांमोनानो जों बिथांमोननि खावलायनायाव बिथांमोननि दैदेननायाव जों बेहाय सोलोंथाइ होनो जों फैदों दा बेहाय जों मोजां बै समनिफ्रायनो जों जेलानिफ्राय जोङो फोरोंगिरि हिसाबै दायथ' लादों बे समनिफ्रायनो जों मोजां फोरोंगिरिफ्रा फैनानै जों सोलोंथाइखौ जों होबोगासिनो दं आगोलथ' होननो थाङोबा मिनिमाम माने मोनसे 9, 10 मोनसे क्लासाव माने 6, 7 फैजेनब्ला दा नाथाय बे 6, 7नि जायगायाव दा 9, 10आव 9आव दङ दा बर्थमान 130 आरो 10 थाखोआव दङ 1015 फैयै थासारिया बेबादि जोंनाव मोनफैबाय आरो एलेकानि ओनसोलनि गुबुन माहारिफोरनाव सोंब्लाबो माने मिथिनो हागोन जोंहा बिथांमोन निउस लाइभनि बड'लेण्ड बुब्लिनि बिथांमोना दा सोंनो थांबा मिथिबाय बे हाइ स्कुलनि थासारिया माबायदि होननानै बुंब्ला साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना होनगोन दा मोजां थासारियाव फैबाय जथेस्थ' मोजां सोलोंथाइ मोनो रिजाल्टआ 100% मोजां 90% मोजां आरो बे बुब्लिनि गेजेरजों खावलायदों जा प्रमद बर' सारा बेयाव जेला माने फरायसा आफादनि बिबान लानानै दङमोन बै समाव होमब्ला बेहाय गावनो एवारनेस प्रग्राम खालामनानै 9, 10नि गथ'फोरखौ एवारनेस खालामनानै आरो बिनि एवारनेस खालामनायनि गेजेरजों रिजाल्टआव 10 थाखोनि रिजाल्टआव माने गोबां माने फार्स्ट डिभिजन लेटार मोननाय माने खुब माने बारायदों आरो बिनि नेक्स्ट टाइमाव रमिअ पि भाइस प्रेसिडेन्ट दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङाबो एवारनेस प्रग्राम लानानै जोंनि लाल बाहादुर हाइ स्कुलनि गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ एवारनेस प्रग्राम खालामनानै बेहायबो बिथांमोननि बिथोन आरो बिथांमोननि मा होनो मोजां माबा बिथोन होनायनि गेजेरजों जोंनि फरायसुलिफ्रा 100आव 100% रिजाल्ट लानानै उथ्रिनो हादों दा बेखौ जोंहा रमिअ पि नार्जारि बिथां सारमोनाबो मिथिगौ आरो प्रमद बर' साराबो मिथिगौ बेखायनो आं खावलायनो नागिरदों बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों सारखौ प्रमद बर' सारा जेरैखि जाया जोंनि बर्डार एलेका बे बर्डार एलेका हिसाबै नायल'जोल' गंसेल' एम इ आरो हाइ स्कुल दङ दा बिनि गेजेराव जाहाथे बेखौ आसाम सरकारनि आयेन बादिबाथ' खुनु स्कुल जानायनि खुनु आयेन गैलिया दा बेनिखायनो जोङो जेरैहाय सक्तिनि गेजेरजों लाबोफानाय हिसाबै 6.3नि गेजेरजों जेरैखि जायाब्लाबो जोंनि बे भालुकफुंनि गंसेल' हाइ स्कुल गंसेल' एम इ स्कुल लाल बाहादुर बे फरायसालिखौ जाहाथे अननानै गावनि 6.3नि गेजेरजों जेरैखि जाया माबा मोनसे सरखार खालामनानै जोंनि फोरोंगिरिफोरनि फिसौनि इयुननि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा बा न'खर सालायनो थाखाय माबा मोनसे राहा लामा खालामनानै गालांथों होननानै जों आपिल खालामदों आर'ज गाबदों प्रमद बर' सारखौ दिपेन बर' सारखौ आरो आसामनि मा होनो CM जोंहा डक्टर हेमन्त सारखौबो आं आर'ज गाबदों आरो खावलायदों जोंनो जाहाथे बे फरायसालिखौ जेरैखि जायाब्लाबो जोंनो माबा मोनसे खालामनानै होगोन होननानै जों मिजिंथिदों आरो आसा खालामदों आरो जोबनायाव जोङो भालुकफुं बासिया अराय सम हाबगोनखौ जों आसा खालामनायजों नेगासिनो दं आरो नेबायबो थागोन आरो जों गालांनायखौ जों मालाबाबो जों लुबैयाबो आरो जों बेखौ सानाखैबो बे समावथ' बड'लेण्ड बुब्लि जोंहा दैदेनगिरि आरो मोननिसिम आं खावलायबाय मानो होननानै बुङोब्ला जाय बिथांमोना बुंदों
जोंनि 5/9नि जिथुनिखि सेन्सिबो बाराया होननानै बिथांमोनखौ जों बुंनांगोन जोंनि जाथिनि खुनु साननाय गैया आरो बिथांमोननाव जोंनि बर' बिमानि खुनु मोनसे मेगननि मोदैनि दुखु दाहा बिथांमोननिया साननाय हनाय गैया होननानै जों बुंगोन आं बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि दुखुनांथाव बाथ्रा जों बेसेबां जोङो दिनै फरायसा आफाद दानायनि जेजेननिफ्राय बा थुनलाइ आफाद दाजेननिफ्राय जों बेसेबां जोङो दिनै आन्दलन खालामबोबाय आन्डारग्राउन्ड आरो अभारग्राउन्ड हिसाबै जोङो फरायसा आफाद थाबाय थुनलाइ आफाद थाबाय दा आन्डारग्राउन्ड हिसाबै जों माने जोंनि समस्याखौ समाधान खालामनायनि बेलायाव जोंनि जिथुनिखि बिटिआर बा बड'लेण्ड जानांगौनि बेलायाव जों माखासे आन्डारग्राउन्डबो गोनां जानायलाय बै समाव जोङो बिएलटि दाबाय दा बिएलटि दाखांनायनि गेजेरावबो जोंनि बे सनितपुर बासिनिफ्राय गोबां जिउ खहा जाबाय गोबां बिमानिफ्राय जोंनि बर' बिमानिफ्राय गोबां माने मोदै गबोबाय गोबां माने मुंख्लं जाबाय जोंनि जाथि राव बा जोंनि गेरेमसा माहारि दानायनि थाखायनो गाव गावनि जिउखौ बावनो गोनां जाबाय दिनै गुफुरनिफ्राय बे जोंनि सनितपुर जिल्लानिफ्राय जोंहा मोनसे जारिमिन हिसाबै दं दिनै गुफुरनि आन्दलनाव साबेसे थैया बेखौ बयबो मिथिखागौ दा बेखायनो आं खावलायदों जाय बुंदों माने बेयाव 1 इन्सिबो माने बिटिआरआव माने बाराया होननानै जाय बिथांमोना बुंदों बेखौ जोङो खुनु पयधे जों जाथिनि मोजां खामानि मावग्रा होननानै जों साननानै लानायल' नङा आरो बेखौ जों बुंगोन जोंनि बिमा हारिनि बा बिमानिफ्राय जोनोम जायाखै होननानैसो जों बिथांखौ जों बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो बिमानिफ्राय जोनोम जानानै जोङो गासैबो जों दिनै खौसेनि जों दिनै बड'लेण्ड नांगौ होननानै जों सोमावसारबाय आरो खौसेनि जों बेबादिनो गोबां मुंख्लं जाबाय गोबां मोदै हुगारबाय गोबां गाबबाय आरो बेनि गेजेराव बेखौ बेखौ हाबहोनाङा होननायखौ जों बिराद सैज्य खालामनो हानाय नङा जों अरायसम गोसो गोरबोआव जों गाबबाय थागोन आरो दुखु फोरमायबाय थागोन आरो बुंनांगौसो बेसेबां जोंनि दैदेनगिरि दङ बेसेबां माहारि आरो हारि माहारिनि बेसेबां आफादगिरि दैदेनगिरि सारमोन दङ गासैबो बुंनांगौसो जोंनि बर'फोरनि समस्याफ्रा गासैबो समाधान जानांगौ गासैबो हाबजोबनांगौ गासैबो जाजोबनांगौ गासैबो न'खरे लाइन जोंनांगौ फुरा न'खरे लामा मोजां गामि लामा मोजां जाजोबनांगौ आरो गासैबो पन्सायत एलेखा जाजोबनांगौ आरो गासैबो बिटिआरआव हाबजोबनांगौ आरो गासैबो जों खौसेनो जों बर' माहारिफ्रा गेरेमसा माहारि दानांसिगौ होननानैसो जों सानलायनाय नांसिगौ खिन्थु दिनैनि बेलायाव दाहाबथों दाजाथों होननायखौ जों सैज्य खालामनो हानाय नङा सनितपुर बासि जानानै जों बेबादिब्ला जाय बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों नाथाय बे जायगायावबो दाफैथों आं बेखौसो बड'लेण्डनि बुब्लिनि गेजेरजों आं खावलायदों दा बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आरो बेखौ आं फिन होननो सानबाय नंगौ गोदोनिजों आरो दानिजों बहुद आकाश आरो फाताल आं जेनेबा 2008 मायथाइयाव गुवाहाटि जालुकबारि इउनिभारसिटियाव आं मास्टार डिग्रि खालामदोंमोन एमआइएलआव होमबा गिबि सुनिलाल आरो एलेन नार्जारिया आंखौ बेवहाय लाल बाहादुराव फोरोंगिरि हिसाबै आंखौ जास्ट टिउसन बायदि लाबोदोंमोन नोंनि थासारिया एसे बेलेग जाबाय होननानै बे समाव आं जेला फैजेनदोंमोन आं बिराद गाबनो ओंखारदोंमोन मानो होननानै बुङोब्ला माने थासारिया ओरैबादि माने मोजां नङा माने मोजां अपेन ओंखारनो हाया आरो मोजां रायज्लायनो हाया आरो बेबादिनो आरो लामा फुरा मिलिटारिनि चेकिं पुलिसनि चेकिं आरो बर' होननाय लोगो लोगोनो जिखुनु माने सिग्रोमलाबायनाय अबाव थांनो बेबायदि थासारिमोन आरो जेला आं बेहाय गाहायफोरनि जानानै आं फैदोंमोन अब्ला अफिसनि खामानि फैनायाव गोबां लाइन जानानै सिग्रोम थांनांगौ जादोंमोन आरो बेबादिनो माने गावनि हारिब्लाबो जों गावबो गिनो गोनां जादोंमोन बै समाव नाथाय दा बे बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनाव दा बेफोरखौ खुनु अपेन माने खुनु बिदि जाथि हिसाबै जों सोंजाला नों मा जाथि होननानै सोंजाला पुलिसफोरजों आरो जों माबादि अपेनलि जों माने रायज्लायनो हाबाय अपेनलि जोंखौ रावबो गिला बालौफुं ओनसोलाव गिनानै माने दखानिफ्रा मोजां न' लुवामोन गिनानै जोंनि बर'फोरखौनो गियोमोन आरो माने जोंनि बर'फ्रानो माखासे जोंनि आफादफोर दंमोन नालाय दा होननो थाङोबा NDF होननानै मोनसे जोंनि आफाद दंमोन बर'नि गेजेराव दा बालौफुङाव एसे बेफोरखौ बेरखांनायनि नोजोरजों आरो बमाबो बेरबाय बे समाव सासे आर्मि कर्नेलखौ बेसेबांबा माने 25 फुट 30 फुट उराय होबाय बे नर्मेलनि एसे थांनानै टार्निङाव दा बेफोरखौ गिनानै माने गुबुन हारिफ्रा बेफारि खालामनो थांनायफ्रा दखानखौ 4टा बाजियावनो बन्द' खालामोमोन गिनानै आरो
मोजां बेबायदि न' लुवाखैमोन। दा बै एकर्डनि उननिफ्राय अपेन जानाय लोगो लोगो खुनु मोनसे जोंहा हाथियार लाग्रा आफाद गैला, खुनु मोनसे डिमान्ड खालामग्रा आफाद गैला, आरो खुनु बेबादि गाज्रि खामानि आफाद गैला होननानै गासैबो भालुकफुं ओनसोलनि बेसेबां गुबुन हारिफोर दङ सेन्टार एलेकायाव, दा बिथांमोनाबो अपेनलि 3 थाला 4 थाला बिल्डिं लुबाय, मा होनो गंब्रै गंबा गारि लानानै अपेनलि चेलेन्ज खालामलांबाय। दा भालुकफुङाव थाङोबा दा नै जोंहा जाय दैदेनगिरि बिथांमोना नुनो हागोन। दा भालुकफुं होननानै बुङोब्ला माने जोंनि बर'फ्रा माने जोंनि बेबादि मोजां मोजां न' गैया, नाथाय बेसेबांनो बेफारि खालामनो थांनाय बेफोरनि न'खौ नायोब्ला आकाश आरो फाताल। दा माने बिथांमोननि न'फ्रा जोंजोब्बाय। दा बिथांमोननि घर घर बिथांमोननि न'खराव गारि घोरा दंसै, आरो बिथांमोननि न'खरफ्रा दा खोब माने मोजां थासारियाव जाबाय आरो दा सान्थि फैबाय होननानै आं सानबाय। आरो जथेस्थ' दा अपेनलि खुनु जोंखौबो जाथि नों मा जाथि होननानै सोंनायनि बेफोरबायदि गैलिया, आरो खोब मोजां सान्थि फैबाय, आरो खुनु बेबायदि गिनांगौनि बाथ्रा गैला। आं बेखौनो दिनैनि बे गेजेरजों फोरमायबाय, आरो खोब दा सान्थि फैबाय होननानै आं बेखौनो फोरमायनाय जाबाय। निस्सय नंगौ, बे समावहा बिथांमोना भालुकपुं ओनसोलनि आसाम आरो अरुणाचल बर्डारनि सेराव थानाय भालुकपुं ओनसोलनि बिथां थागिबि बिथांमोना फोरमायदों थांनाय गोलाव समाव माबायदिमोन बर' हारिनि हालोदा थासारिया माबायदिमोन बै ओनसोलाव, आरो आथिखालाव माबायदि थासारिमोन, आरो माबायदि थासारिजों बिथांमोना मोगा मोगि जाबोनांगौ जादों। बिथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों रोखा रोखा फोरमायदों। आरो बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला एबा भालुकपुं ओनसोलनि थागिबि बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला मोनसे समाव बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय, बर' थुनलाइ आफादनिफ्राय, आरो बेबायदिनो बर' माहारियारि आफादफोरनिफ्राय, गोबां कार्बि आंलंनिफ्राय लानानै उदालगुरिनिफ्राय, क'क्राझारनिफ्राय लानानै बेयाव फोरोंगिरि मावफाय होदोंमोन। आरो ओनसोलनि जौगानायनि थाखाय, सोलोंथाइ जौगानायनि थाखाय, लाइमोनफोरखौ इयुन जोलै दानो थाखाय बिथांमोनखौ खामानि मावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे प्रमद बर'नि दैदेननाय एबा प्रमद बर'आ मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव सम आफादगिरि जाबोदोंमोन। बै समावबो बिथांमोना फैनानै बेयाव मोनसे सांग्रांथि, सोलोंथाइनि सांग्रांथि मेल लाफायदोंमोन। आरो बेनिफ्रायनो एबा प्रमद बर'आ बै समाव सांग्रांथि मेल एबा सोलोंथाइखौ लाना सांग्रांथि मेल लानाय समनिफ्रायनो 100% बिथांमोना उथ्रिसारनायखौ बिथांमोना फोरमायदों। आरो लोगोसे रमिअ पि नार्जारि बिथाङाबो मोनसे समावहा सोलोंथाइखौ लाना सांग्रांथि मेल लाफायदोंमोन। बेफोराव गोबां सोलोंथाइ जौगादोंमोन एबा जौगाबोदों बै समनिफ्राय होनना फोरमायदों। नाथाय बिथांमोननि ओनसोला दासिमबो बिटिआरआवहा सोसनजानाय मुं फैयाखै। बेखौबो बिथांमोना 100% एबा 100% बिथांमोना आसा दङ आरो फोथायनाय दं। आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ आथिखालनि दा बिटिआर गोरोबथाजों एबा बिटिआर गोरोबथानि दफा थानाय बायदियै सोसनजागोनखौ 100% बिथांमोना आसा खालामनानै दं। लोगोसे बिटिआरनि दफा 6.3 क्लजनि दफाखौबो बिथांमोना मावफुंगोनखौ मिजिंथिनानै बिथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे समाव आं जों बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय भालुकपुं ओनसोलनि थागिबिनि रायजो राजानि साननाय हनायखौ जों फोरमायबाय, खोथा होनाय जाबाय। थाबैनो हाबगोन आरो गभर्नमेन्ट नटिफिकेसना अक्ट'बरावनो ओंखारगोनखौ मिथिना मोननाय जादों। मा फोरमायगोन दा नोंथांमोननि ओनसोलाव हाबदोंना हाबाखैबा मा खावलायगोन? गिबियावनो गोजोननाय थाबाय आं दिनै जोंनि भालुकपुं ओनसोलनिफ्राय जिथु रादाब, बे रादाबखौ होनो मोननो थाखाय। दा जोंनि बिटिआर जिथु गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथानि मथेथ' जोंनि भालुकपुं ओनसोला दिनै गोलैयाखै, जों नुनो मोनाखै। 9 माइलसिम जादों, खिन्थु 9 माइलसो जाब्लाबो जोंनि बे भालुकपुं ओनसोला जोंनि माबायाव गोलैयाखै। आरो बेनि गेजेरावनो जोंहा जिथु फरेस्ट दुइलार एक्ट 2006, बे 2006नि जिथु फरेस्ट दुइलार एक्टनि जि मोनथाय रायजोफ्रा बिथांमोना बेखौबो मोनाखै। बिनि लेन्ड टाइटेलखौ दिनै होगोन होननानै सरकार दिनैसिमबो होआखै। आं ओंखायनो प्रमद सारनिसिम बेखौनो बुंथिनो लुबैयो जे बिथाङा बे फरेस्ट दुइलार एक्टनि जिथुनिखि लेन्ड टाइटेल, बे लेन्ड टाइटेलखौ भालुकपुं ओनसोलाव होनांगौ। जोंनि बेयाव 13टा एफआरसि दङ, 13 एफआरसि। बे 13 एफआरसिया दिनै गंसेबो एफआरसिया दिनै लेन्ड टाइटेलखौ मोननाय जायाखै, हाखौ बेखौ सरकारनिफ्राय जों मोननाय जायाखै। आरो बे हिसाबै बिथांमोना बेखौ होथारनांगौ। आरो लोगोसे जोंखौ बिटिआर गोरोबथानि जा, बेयाव जोंखौ सुसननांगौ, गामि हिसाबै जोंखौ सुसननांगौ। आरो भालुकपुङा दिनै पन्सायत एलेकाबाबो बिटिआरनि जि सुक्ति, बे सुक्ति मथे जोङो भालुकपुं ओनसोलखौ नुनो मोनाखै। जों भालुकपुंनि अरुणाचल बर्डारनि सेरावनो दङ। जों ओरैबायदि
समस्यायाव गोलैना दं बेखायनो जोंनि हानि जिथु समस्या बे समस्याया जोंनियाव दाबो जोबाखै जिथु 2000 फरेस्ट डुइलार एक्ट 2006 फरेस्ट डुइलार एक्ट बे फरेस्ट डुइलार एक्ट मथे जोङो हाखौ मोनगोन होननानै दिनैसिमबो जोङो हास्थायनानै दं नाथाय दिनैसिमबो बेखौ होनाय जायाखै आरो बेखौ दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बेखौ गोख्रै मावना होनांगौ आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम आं बेखौ खावलायहरो जे बिथाङा बे खामानिखौ गोख्रै मावना होनांगौ आरो लोगोसे जोंखौ बिटिआरआव सोनाय खामानिखौ गोख्रै मावसारना होनांगौ। नोंथांमोना दा आथिखालाव फोसावनाय बर्डारनि बाहेरायाव दङ ना सिङाव दङ नोंथां? जोंथ' दा फोसावनाय मथे बिटिआरनि जिथु फोसावनाय बे फोसावनाय मथे जोङो बाहेरायाव दा जानानै दङ जों गोलैयाखै दाबो। खोला फारसे दङ ना? साहा फारसे जों दङ जिथु 9 माइला गोलैनायनि जोङो साहा फारसे दङ साहा सोनाब खना फारसे जोङो दङ दा बेखिनि ओनसोला जोंना गोलैयाखै आरो बेखौ जाहाथे जोंहा चिफ प्रमद बर' सारा बेखौ गोख्रै मावना होनांगौ जों मानोना बिटिआरआव हाबनायखौ जोंबो लुबैयो आरो बिखेखकै जोंनि बे हा हु समस्या जिथुनिखि 2000 फरेस्ट डुइलार एक्ट बे मथे जोंनि हा हुखौ लेन्ड टाइटेलखौ गोख्रै होनांगौ दिनै ढेकियाजुलि साइडआव माखासे लेन्ड टाइटेलफोरखौ होबाय नाथाय गहपुर बिश्वनाथथिंबो होबाय नाथाय बे भालुकपुं ओनसोलाव जा 13 फरेस्ट डुइलार एक्टनि हा दङ रायजो राजाफोरनि गेजेराव एफआरसि 13 एफआरसि दङ बे एफआरसिफोरनि हाफोरखौ गोख्रै बिथांमोना लेन्ड टाइटेल होनांगौ होननानै आङो बिथांमोनखौ गोख्रैयै खावलायहरो। नंगौ बे समाव बिथाङा फोरमायबाय जे आथिखालाव थानाय एबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि बिथांजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिमबो बिथाङा खावलायदो जाहाथे हा हुनि जाखिनि जेंना दं बेखौबो मावफुंना होनो थाखाय आरो बिटिआरआव बिथांमोना जेरैखि जाया हाबनांगौ होननानै दाबि खालामदों आरो फैबाय थानाय समाव थाबैनो सोसननांगौखौबो बिथाङा दाबि खालामदों फिन आरोबाव जों नोंथाङा भालुकपुं ओनसोलनि मा समस्या दं आरो मा खावलायगोन? खुलुमबाय आं दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो मोननानै गोसोआव गोजोननाय मोन्दों आरो बड'लेण्ड बुब्लिनि बिथां रादाबगिरिफोरखौबो आं साबायखर बावदों। दा जोंनि भालुकपुं ओनसोला दहाय जोंहा बिबुंथिगिरिफ्रा बुंलांखाबाय जोंनि बेवहाय रायजो जाफैनाय दाब दाब गामिनिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय फैनानै भालुकपुं ओनसोलाव रायजो जाफैनाया दिनै 25निफ्राय 30-40 बोसोर जालांबाय नाथाय जेब्लानिफ्राय 2000 फरेस्ट राइट एक्टआ माने इमप्लिमेन्ट जादोंमोन बे समनिफ्रायनो जोंबो नेरानिफ्राय रायजोनि जानानै माबायाव जोङो डिसि अफिसाव आरो माबा आइटिडिपिआव जोङो माबा एप्लिकेसन होदोंमोन बे दिननिफ्रायनो जोङो नेरानाफोरा माने नांथाबबोदों दासिमहालागै जोङो बिनि फिथाइखौ मोनाखै दा नुनो मोन्दों 40सो गामिया दा बर्थमान गहपुरसिम जोंनि बे ओनसोला हाबदों अब्लाबो जोंनि बे भालुकपुं ओनसोला थालांबावबोदों आरो जोंनि बे भालुकपुं ओनसोलाव दहाय बुंखाबाय 13टा एफआरसि दङ आरो लोगोसे राङापारायावबो दङ बेबायदिनो सारिदुवारावबो माखासे थालांदों माने आबुङै दासिमहालागै हाबजायाखै दा बेखौनो जोङो रायजो राजाया नेनानै दं आरो माब्ला जोंनि बेहाय माने माबा जागोन सोसननायखौ जों जोबोद आसा खालामो आरो लुबैदों आरो बेखौ जुदि जोङो मावनो हायाब्ला जोंनि हाया जुदि थालाङोब्ला दा बर्थमान जोङो फारसेनिफ्राय रायजो राजाया जेबो सुबिदा मोनाखै जेरैहाय लाइट गैया स्कुल गैया दैनि बेबस्था गैया हस्पिटालनि बेबस्था गैया लामानि सुबिदा गैया बेफोरबायदि हाजारथा जेंनाजों जोंनि मोगा मोगि जानो गोनां जादों रायजोफ्रा बहुद दुखु खस्थ' दं दा बेनिखायनो रायजोफ्रा गोसो गोरबो जों माने नेनानै दङ माब्ला जोंहा प्रमद सारमोना बेखौ माने इमप्लिमेन्ट खालामगोन जोंथ' लुगैयो माने गामिनि मावथि हिसाबै जोङो प्रमद बर' सार गबिन्द सार आरो जोंहा आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजोंनो जाहाथे बिथांमोना थाबैनो जोंनि बे हास्थायनाय लुबैनाय आरो माबाफोरखौ अभाब अनाटनफोरखौ थाबैनो सुफुंफैयो आं बेखौनो खावलायबाय आरो गोजोन्थों।